हेलो लोगोफोर गुड इभिनिं नै आङो नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय नै बिथिं मा नुदों लोगोफोर नुदोंना नै आंना पार्टनारा एकदम ट्राइ खालामगासिनो नै सोरनो नांगौ लांफैदो नै थाब थाबनो नै माने 6 मासनि गेरेन्टि आरोना औ 6 मासनि सिगां खालामखायोबा जों मोजां आरो ओरैबायदि मोजां मोजांखा लोगोफोर नै गोदोनानि सेन सना माला सेक आरोना बियो सनानि दै लुनाय नोंथांमोननो सोरबाफोर नांगौ जादोंब्ला लांफैनो हागोन जोबोद मोजां मोजांखा नै नै औ मोजां नुदों ना नोंथांमोननो फारि फारि देखायजोबगोन नै आसानाबो सनानि दै लुनाय आरोना बेबो नै बारा दाम नङा 1000नि गाहायावनो गोजा नोंथांमोना थाब थाबैनो लांफैदो ओमफ्रायहाय लोगोसे नै बेबो आस्थाम आरोना नै बियो नै जा बरिया बरिया लाबोखादों आरोना ओमफ्राय नोंथांमोना फसन जाफैदो नायनानै नै गोदोनि मडेल आरो बियो आलायग्रा खोमानि बारा गिदिरबो नङा फिसाद्रायबो नङा एकदम मिडियामनि आरो नै आं खुलिनानै खोन्थास्रानोसै नोंथांमोननो नायदो बिराद मोजां बेथ' नै गोदो बिदि बिराद गानोमोन ना बिराद सलियोमोन गोदो ओरैहाय आलायनाय आरो बियो नै नै ओरै हायथाग्रा आरो ओरै हायथानानै गानग्रा जा बरिया बरियाखा मिडियाम नै ओमफ्राय आजिखालिथ' मंगल सित्रखौ फ्राय सिम्पोल टाइपनि गानोना बयबो ओमफ्राय बेबो नै ओरैबायदि डिजाइना मिन दाननाया ओरैबायदि मोजां दानखादों आरोना नै जा फसायखागोन नोंथांमोना नायफैनानै थाब थाब लाफैनो हागोन आरो खेराखौबो आं देखायनि र' नोंथांमोननो आं बांसिन खेराखौबा समायना नुदों आरोना जा बरिया बरियाखा नै आसानखौ खुलिजोबनानै देखायदों नै बेखौ जोङो काटखौ हरखागोन लोगोफोर जायना खालाम खारो जों रिटार्न हरफिनगोन आरोना औ काटखौ हरखागोन मोजां दोनबानो जाबाय नोंसोरो काटखौ नै बेबायदि आसाना बिदि आरो बेलेग बेलेग मडेलनिबो दङ जोङो माखासेखौ देखायथ'ला दायो सिम्पोलैनो जोङो एसेल'यैनो देखायनोसै बेसे बुरजाखौथ' जों देखायजोबनो हानाय नंलाना गोबां दंबावो डिजाइन दाननाय मोजां मोजांनो नोंथांमोना फैदोल' आरो थाब थाब लाफैदोल' अनलाइनबो लानो हागोन लोगोफोर नै जा बरिया बरियाखा आंनोथ' हामखाया मोनसेबो नै आखायानो फिसा फिसा नालाय बेखायनो ग्लब ग्लब हाबो बेखायनो आं गाननोनो गोसो जाला आसानानो आखाया जाया आसानानो गाननो मोनला जोङो बिराद गिदिर गिदिर गोजा आरोना ओमफ्राय नैबे जाहैबाय नै बेबि सेन आरोना नै बियो नै बिराद मिहिखा मिहियैनो बिराद मोजां आरो गोलावद्रायबो नङा गुसुंद्रायबो नङा ओरैबायदि मोजां नै खालामनानै देखायलाय नै लोगोफोर आं खोनाहरला आरो नै सोरबा बिराद गुसुं नागिरोना औ गोलावद्रायबो नङा गुसुंद्रायबो नङा आरोना एसे गुसुं नुबाय हेब्बाय आरोना बेबि सेन ओमफ्राय नै खोमानिया जि मोजां आरोना बाथाबनाय ओरैहाय खिला गोनां आरो बिराद मोजां ओमफ्राय सिख्लाफोरनि थाखायबो दङ सिख्लाफोराथ' नै बेबायदि गानो नालाय रिं बिदिहाय आलायनाय बिदि दङ आरोना बेबो खिलानिनो आरो नै बेबायदि बिराद गानोना दानि बिहामजोफोरा सिम्पोल टाइपनि आरोना बियो सिम्पोल गानो दाननाया मोजांथार दानदों बिराद ख्लाब ख्लिब जोंथारो गुजुं सनाखौ बैबायदिखा आरोना सनानि दै लुनाय नालाय सना बायदिखा आरो बेसेखिनियानो लोगोफोर नै दंबावो आरो ओमफ्राय जोङो दिहुनजोबाखै नोंथांमोना थाब फैदो आरो लाफैदो जोंखौ लोगो हमनानै आङो कन्टेक्ट नाम्बारखौ होना होगोन नोंथांमोना कल खालामनानै जोंखौ लोगो हमनो हागोन आरो एसेनोसै लोगोफोर बाय बाय